लोगोफोर आं दिनै दाउदैखौ टेस्ट खालामनानै देखायगोन। आं दाखालिहाय जेलिनि मोनसे भिडिअ हगारदोंमोन ना, बेवहाय प्लास्टिक मोननाय देखायदोंमोन ना आङो। दा बेवहाय गोबां गोजौ थाखोनि इडुकेसन लाग्राफ्रा बिराद जावहरदों आरो आंखौ साफा सानैया। दा नैबे दाउदैखौबो टेस्ट खालामनो थिनदोंमोन सासे ब्र'आ। दा आं टेस्ट खालामसै। लोगोफोर आं बिनिफ्राय नै देखायखांबाय, बेखौ बेवहाय लखबनानै लागोरनि र'। बास बेनिफ्राय बेखौहाय आं एरलागोरसै दे लोगोफोर, एरलानानै ज' खालामसै, माने एवनायाव जेरै एरलायो बिदि। लकेल दाउदै मोजां एरग्लिखाबायलां। खुरै आलदा लाबाय, दहायना नै दंखायो नैबे गोथां नुखादों। बिनिफ्राय दा लखबनांगौआसो जानोसै। दा प्लास्टिकआवनो होनांसिगोन, उफाय गैला। सिथ्रियाबो बेयावनो दंखायो। दाउदै एक्सपेरिमेन्ट। आयै दहायनि नै बिज्ला बिज्लि, बहाय होबावनांगौ जाखो, आं मोदोम फुगारग्रासोमोन। दाउदै एक्सपेरिमेन्ट। दैसे लस खालामबाय होनबा। लुबाय आङो रायजोफोर। र' आं बेवहाय आजावफिननोलै, आजावफिननो हागोनदां। बे थाथोंसै नैबे। र' आस्थे सिखौ मोजां सुफिनाबा जाला। गबायसो, एसे गबाय नै गजोबबाय। थेवबाबो नै बेयाव खालामसै।